हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि बे भिडिअखौबो बयबो जोबजासिम नायगोन होननानै। नै लोगोफोर आंहा बेरेफुंजा नोंथांमोनखौ माइरं जावनायनिफ्राय बेरायहरलायबाय, नायलांदोलाय अननानै। दे जावदो दे बाबा। साला अखा हानानै दै देरनानै एन्जर फिसा एन्जर खुरफैदों बारियाव। सिखाजों एल'दों नै। हमहरदो बारनगोनलै मारै बिदि दोनगुलायखो। बिलाइ हमहरदो बै दैखौ गोदोनायाव हमहरदो। बरिया आहै गिदिरथार साला बरिया नुदों मोननांगौबा जायगायाव मोनो। बरिया जि गिदिर साला अखा हानानै बाहाय हरसे खुरनानै थाफैबाय सिबाय जों मोनजाबाय। सिखाजों जावना मोनबाय। बरिया एन्जर बेदरखौ एवबाय नै बोराय बुरै सानैजों जासाबदोंआनो बेदरा ओंखारसाबदों मेरलासो। अन्थाइ बाजाब होनसै नै आं अन्थाइ बाजाब होआबानो मोजां मोना एन्जर बेदराव। अन्थाइ बाजाब एसे होनोसै मेरला सानैजों जा गोथाव मोनो आं एन्जर बेदरखौ एवो। लोगोफोर नै जानोसैलाय आंहा दिनैबो दालि लाबाय, थाइबें, पटल भाजा, स्पेसियेल एन्जर बेदर माय फेभरिट। आयो होथारनोसै जानाया। नालायबाय थादो लोगोफोर जानोसैलाय आं एन्जर बेदरखौ सोर गोथाव मोनो कमेन्टआव लिरहर। सोरबाथ' मुगैयो। ओमफ्राय आंहा जा बे एन्जरखौ बोजों अर्डार हरो जानो मोनबा लाबो बायनो होननानै मोना दिनै। ओमफ्राय खाफाल दं नालाय खाथियावनो जावना मोनबाय। मासेयानो बुरजा ओंखारदों गिदिरथारमोनथ' केमेरायावसो फिसा नुदों। थाब जानोसैलाय दिनैबो। टाइम गैया लोगोफोर थाब जाथारनांगौ मगा मगि। लानजायना जा गोथाव जादोंलै थैगोनसो। खाथियाव दुब्लि दंना ओमफ्राय बेहाय खुरो बिसोरो। ओमफ्राय अखा हाबायना दिनै मोनायाव खुरनानै थाफैबाय। एसेल' खुरदोंमोन सिबा बेयावनो हमजाबाय। बोरायनो लान्जायखौ दोना होआखै आं लाबोगोन। एन्जर लान्जायखौ गोथाव मोनो आं। गोथाव मोनथारदोंनो बोरायाबो सिबा जा गोबावसै ना मोनजायैया।
नहा नहाखौ गोथाव मोनो एन्जर गोथाव मोनो एम्बु गोथाव मोनो हाग्रानि ज'थ' जाग्रा जिराद दं बेखौ गोथाव मोनजोबो आं मेजेम दंलायलायोमोन मनाव लांनो बालायलायो खुगायाव लाबाय थानो लुगैयो मेजेमानो मेजेम दंलायबावो मासे गोथावखा आंनि मेजेमा सिबाय बिगुरा गोथाव गोथाव आंजों हमजानानै जाबाय फेन्दा बुंस' हाया गोथावानो